दै गुदुं सोनानै लाबाय बाबानि थाखाय हेल' गाइस नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा नै मैगंफोरनो बारि फोसाबदों बोराया हाग्रा फुगासिनो ओरै फुजोब्बाय फोसाबगासिनो दं हाग्रा फुदों आरोना लोगोफोर मेसेंनि मैगं आयो बानलु बोदोन बिफांखौ फुबाय नामा बेयो नै गोथांसोथ' आं बोदोन बायदिसो मोननानै दोनगासिनो बे बिफांखौ दा बानलु बिफाङानो थैयै थैयै मोनजायासै देग्लाय मासिग्राब गाबो फाग्लियालाय बेलासिबाय नालाय आदार बिखावथारलायबाय जाबाय बे दाउआ एम्फौ नागिरदों मालाय लोगोफोर ना गरसिया थायहांबाय फिथाइ लाहांबाय बिफाङा फिसासासो ओमफ्राय दाबो नै बिबार लाबाय फिथाइ थायबाय दुगैनायनि आराम गोलोमबाय नोङो लारु जानोसै लारु बेलासिनि ओंख्रियालाय मा गेलेगासिनो नै गेलेबाय थाना मा लारु जानोसै जालायबाय फैदो बाबा फै बेरायनोसै बाबाना दसे उखुम नायदावबाय नामा आं उखुमखौ नायदावग्रांबो जाया आंसो नुबाय आया water supply सानहानसो बेलासिनि बिफां आराम गेजेम सेथार सान हाबथानसै लोगोफोर बाबा लामा नायदों नों बाबा ओरै नायलाय
malah ke ada जिथिखौनोसै लोगोफोर मोनाबिलि जाबायना थिखोनोसै थिखोगोनसै लोगोफोर दै दंमोन नै दैया आं गसरजोबाखै लाबायना लोगोफोर मोनाबायना लोगोफोर ओंखायनो बाव दोनसां सियाराव ओंखाम संसै लोगोफोर माइरं हानोसै मा दं जाखो दैयावलाय मा संसै दे आबा दे आं मा संसै माम नों थाथ' दे आइ दे औ आबा थांबाय फिसालाय गन्थं गन्थं आं माइरंजों सबाय बिमाखौ सुना लायनोसै लोगोफोर थाबनो फिसाला गेलेगौ माने नों थाथ' दे मा दे औ लायनो सिबो माबार माबा सुनानै लांसां फिसालाखौ हारसिं गारबोदों न'आव दैखराबो गोजान जायो नालाय फिसालाखौ गारबोनानै थुखैनो जारला हाखु दाखु सुनांगौ जायो थाम्फै जादोंहाय बारियाव थाम्फैया अयथासार दैखराव फैबाथाय थाम्फै अरो मैला गैखाया सुखांबाय थालां जाबाय लोगोफोर सुखांबाय कारेन्ट थांना होबायलै खोमसि खोमलाव सेनो होनबायना बाबाना सेनो होनबायना बाबा ओंखामाबो गाबबाय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना लोगोफोर मोनाबायबो मोनायावसो लानो मोनबाय आं भिडिअखौ नै दा जोबनायनिखौ फिसाला नायदों मामिखौ बाय बाय होनदोबा टाटा होनदो बाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय